लोगोफोर माबोरै दं आंथ' बुहुत मोजाङै दं लोगोफोर इसोरनि अननायाव जानो हागौ नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव बुहुत मोजाङै दंना लोगोफोर स' लोगोफोर मानि थाखाय आं भिडिअ लादों लोगोफोर नोंथांमोननो एसे शेयार खालामनो माने मा भिडिअ लागोन सानदों ओमफ्राय मा उफाय गैया ओमफ्राय आङो नै जास्ट एसे सिगां माने आं हाइलाइट खालामदोंमोन हा ओमफ्राय माबायदि नुखोथाय लोगोफोर खिन्थु आं माने बांद्राय कालार सालारखौ मोजां मोना दे खानायाव होनोहाय ओमफ्राय होनोसै साननानैहाय होदों आरो आं नै लोगोफोर आं बारा माने कालार सालारफोरखौ मोजां मोना ओमफ्राय नैयावबो सिङावबो हाइलाइटखौ होदों नै बेयावबो लोगोफोर माबायदि नुदोंहाय देखायनो आं लोगोफोर नै बेवहाय बिदि होदोंमोन आङो आंना गोसोमजोबमोन नालाय माबाया खानाया ओमफ्राय आं एसे माबादोंमोन कालार होदोंमोन लोगोफोर माबायदि नुखोथाय आं बांद्राय होआखै बेखौबो होदों सिङाव लोगोफोर हाइलाइट नै बेयावबो उनथिंबो हाइलाइट होदों लोगोफोर आं बारा गोबाव मोनसे लोगोफोर एसे स्लाइट जानायनिल' ओमफ्राय आं बारा माने कालार सालार लानो मोजां मोना लोगोफोर ओमफ्राय होनबाबो आं माने ओरैनो होदों आरो ओमफ्राय गोसोमबो नुलायलाङो खानायखौ ओमफ्राय एसे मोखाङाव आं बारा नाङामोन ओमफ्राय एसे बारा जादोंबाबो आं ओरैनो खुन्दुं लाबाय थानोसै ओमफ्राय बिदि मोखाङाव आं बांद्राय कालार सालारखौ मोजां मोना लोगोफोर होनबाबो माने जाबाय मोजां मोन्दों आं उनावहाय एसे डिसकालार जालांखागोन नालाय लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर हाइलाइट लगायनो गोसोबा आंनि सेलुनाव फैनानै लगायफैदो लोगोफोर दा मोजां मोजां लगायनानै हरगोन आं लागायनानै फुननानै हरगोन आं लोगोफोर ओमफ्राय नै बियो ओरैहाय लाबाबो ओरैहाय खेबखौबाबो मोजां मोनदों आरो ओमफ्राय खाथियाव दै लाबाय बेखौनो बिलाइ आरो नुदों लोगोफोर आंनि हेयार कालारखौ ओमफ्राय बेनो माने आंनि हेयार कालार फुननायखौ देखायदोंमोन लोगोफोर आं फुननायखौ देखायासै फुनखांनानै बेफोरखौ आं देखायासै लोगोफोर ओमफ्राय बेफोरखौथ' नोंथांमोना भिडिअआवबो नुखादों आंना बिदि गैयामोन ना लोगोफोर ओमफ्राय दाथ' नुदों नै माबायदि बिदि खेब्बाय मोजां नुयो आरो ओमफ्राय उनथिंबो मोजां नुदों लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि हेयार कालार लगायनो गोसोबा हाइलाइट लगायनो गोसोबा लगायफैनो हागोन लोगोफोर दे नै मा खालामबाय थादों ओमफ्राय जों लुदु गेलेनो नागिरदों नै लोगोफोर कास्टमारबो गैथ'वा दायो दा बेलासि जागोन नामाथाय कास्टमाराबो दिनै एसे नेनांबाय थादों आरो कास्टमाराबो ना लोगोफोर बिजनेसआलाय आप डाउन जाबाय थाखायो ना लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर देलायनो गोसोबा फैद' थाब लोगोफोर मानो फैया नोंसोरलाय ओमफ्राय सोर स्कुल बानायनो होननानै कन्टेक्ट लाबाय थादोंमोन लोगोफोर फैद' कन्टेक्ट लानानै फै आंनि सेनेलाव लिंहरबाय थाखायो आं रावबो गैथ'वा नै लोगोफोर नै दिनैसो फैदों आयो अयनासार खालामजोब्बाय ओरै जासिगा नै बेसेबां वेटमोन नोंसोरो सिगां खिन्थालाय 63 दायो बर्थमान मा 56 औ सोरबाफोर वेट लस खालामनोबा नै बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन मोजांबो बुंनानै होआ जाम्बिफ्रा बुंनो रोङा नै हारबोलानि नोंथांमोना सोरबाफोर वेट लस खालामनोबा सोर मोनथियो माने हार्बल लाइफखौथ' नोंथांमोना मोनथिखायो हार्बल लाइफ जानानै मा जायो न' ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै नायनो सोरबाफोर माने बुहुत वेटआ मोदोम गिदिर वेटआ बुहुत बाराबा माने नै बेखौहाय मावनो दे मोजां बुंनानै होदो फैदों आंनि दखानाव बिसोर सानैया नै दिनैसो फैदों आंनि दखानाव माबा मोनसे खालामनानै थांखा ए माबा मोनसे खालामनानै थांखा ट्रेनिं नङाबा माबा मोनसे खालामनो थांखा दिनैसो फैदों ना बिसोरो आयो हाट मालाय देलायग्रा नङा नोंसोरो हांगारसो फुनना लादो मालाय मानो जेबो खालामनाङा ना बुङो दे लादो ओमफ्राय नै लोगोफोर टाइम पास लुदु गेलेदों मोखांफ्रा फांथेजोबदे नै ओरैनो मोखांफ्रा फांथेजोबदे नै टाइम पास लुदु गेलेदों लोगोफोर ना